बड'ल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ थाबैनो बोख्लायनांगौनि दाबि। गरेसर फरायसालिमानि दरखंआव गरेसर दखरा एबसु, महरिपारा दखरा एबसु, सुख्लाय सेरफां दखरा एबसु आरो गरेसर फरायसालिमा दालाय एबसुनि बानजायनायाव बड'ल मुलुगसोलोंसालिनि मोनथाम जेंनाखौ लानानै खुद्रिसारदों। गरेसर फरायसालिमानि दरखंआव फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों गरेसर दखरा एबसु, महरिपारा दखरा एबसु, सुख्लाय सेरफां दखरा एबसु आरो गरेसर फरायसालिमा दालाय एबसुनि बानजायनायाव। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर फरायसालिमायाव मोनथाम दाबिखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों। गुबैयै दाबिफोरा जादों बड'ल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ थाबैनो बिफाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि। नैथियाव बड'ल मुलुगसोलोंसालिनि अरायथा गोदानै भाइस चेंसलर थिसननांगौनि आरो थामथियाव आसामनि रायजो बेंगिरिजों गायसनजानाय गोजौ थाखोनि बिसावराय आफादजों प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहनि बेले-बेजेनि सायाव आबुङै गोनांथार बिजिरसंनाय बे मोनथाम दाबिखौ लानानै गरेसर फरायसालिमानि दरखंआव गोख्रों खुद्रिसारदों। जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गरेसर दखरा एबसु, महरिपारा सुख्लाय दखरा एबसु लोगोसे गरेसर कलेज इउनिट एबसु आरो कलेज इउनियन बडिनि हेफाजाबजों गरेसर कलेजनि लांगोनायाव 1 घन्टानि थाखाय धरना होदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बड'ल इउनिभार्सिटियाव गोबां रोखोमनि जेंना जेंगोना नुजाबोगासिनो दङ आरो बे जेंनाफोरा जोंनि फरायसाफोरनि थाखाय आरो बड'ल ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा आरो बे फरायसाफोरनि गार्जेनफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव। दा बेनिखायनो बे समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय बेवहाय जिहेतु सासे भाइस चेंसलर दङ, प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंह बिथाङा जिहेतु भाइस चेंसलर आरो बे भाइस चेंसलरा जि धोरोमनि बा जि रोखोमै बड'ल इउनिभार्सिटिखौ सालायनांगौ बिथाङा बेबायदि सालायनो हायाखै। गोबां गावनि गोहो बोलो बायदि गावनि न'खरनि बा बबेबा गावनि न'खरनि संख्रि कम्पानि बायदि बिथाङा बेबहार खालामनाय बायदि जोङो नुदों। बिथाङा इउनिभार्सिटियाव बे बड'ल इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जिखिनि कलेजफोर दङ बे कलेजफोराव जिबायदि रोखोमै समाव आनजाद जानांगौ, मोजाङै रिजाल्ट होनांगौ बेबायदि रिजाल्ट होनो हायाखै। बिनि बे सिलेबासफोरखौ जिबायदि सम बायदि होनांगौ बेबायदि होनो हायाखै। दा फाइनाल रिजाल्टफोरखौ बा बायदिसिना इउनिभार्सिटिनि जे रिजाल्ट बेखिनिखौ बिथांमोना होनो हायाखै, जायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव थांनानै गोजौ थाखोनि जि सोलोंथाइ लानाय बेवहाय गोबां खहा जानो गोनां जादों। दा बिनि थाखायनो जोङो गोलाव सम जोङो आन्दलन खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'ल इउनिभार्सिटिनि लांगोनायाव खालामबाय, मोनफ्रोमबो जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि लांगोनायाव जोङो खालामबाय, रेलि खालामबाय। गुवाहाटियाव जोङो गभर्नर रडआव जोङो धरना होबाय, मेम'रेन्डाम होबाय। बेनि गेजेरजों जोङो समाधान नागिरदों जे बड'ल इउनिभार्सिटियाव जिखिनि समस्या नुजादों बेखौ थाबैनो समाधान खालामना होयो। समस्या हिसाबै बेवहाय इउनिभार्सिटिनि जि भाइस चेंसलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंह बिथाङा काराप्टेड, CM भिजिलेन्स आरो एन्टि काराप्शननि जि इनभेस्टिगेसन बे इनभेस्टिगेसननि गेजेरजों बिथाङा सासे दायनिगिरि हिसाबै बेवहाय फोरमान ओंखारदों आरो बे फोरमाननि गेजेरजों बिथाङा एरेस्ट जादोंमोन। एरेस्ट जानायनि उनाव बिथाङा बेल लानानै फिन बड'ल इउनिभार्सिटियाव भाइस चेंसलर हिसाबै बिथाङा खामानि मावफैफिनदों। दा बे खोथाखौ जोङो जेब्ला आसामनि आसाम गभर्नमेन्टनि सेक्रेटारियेटनिफ्राय मोनसे नटिस फैदों, बे नटिसनि उनाव जोङो मोन्थिनायनि उनाव जोङो गोबांबार सावरायनायनि गेजेरजों जोङो धरना होदों। बिथांखौ जेरैखि जाया बड'ल इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बिथांनि जि दायनिगिरि हिसाबै फोरमान जाबाय बे फोरमान हिसाबै बिथाङा साजा मोननांगौ, एरेस्ट जानांगौ, जेलाव थांनांगौ बिथाङा आरो फिन बिथांखौ जाहाथे बड'ल इउनिभार्सिटियाव भाइस चेंसलर हिसाबै हरफिना, बिथांनि जायगायाव गोदान सासे जोंनो जाहाथे मोजां सासे भाइस चेंसलर हरफिनो जोङो बेखौ लुबैदों। बिथाङा जोंनि फरायसाफोरजों खेला धेमालि गेलेबाय थादों। बिथाङा साख्रि मावनो फैदों, गावनि समसिम साख्रि मावनानै ओंखारलांगोन, नाथाय बिथांनि मावनाय समाव जोंनि फरायसाफोरनि जि जिउ राहा बे जिउ राहाया धंस जायोबा बिनि रिक्सखौ बिथाङा लागोन ना लाया
जोङो साननो गोनां जादों आरो बेबायदि लानो हानाय खुनु बेवहाय लामाबो गैया दंखायनो जोंनि खावलायनाया बेसो जेरैखि जाया बिथांखौ माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बिथांनि जायगायाव गोदान सासे माने प्रफेसार बा माने भाइस चेन्सेलर जोंनो हरनांगौ आरो बिथाङा जिहेतु दायनिगिरि हिसाबै सिएम भिजिलेन्सनि गेजेरजों ओंखारबाय बिथांखौ साजा होनांगौ आरो हायो बेनि अनगायैबो बिथांनि एगेन्स्टआव आरोबाव माने हाइ इनकुवेरि गोजौ लेभेलनि मोनसे बिजिरसंनाय बे बिजिरसंनायखौ बेवहाय होनांगौ आरो बिथांखौ साजा होनांगौ जोंनि दाबिया बे गरेश्वर कलेजर प्रांगणत निखिल बर' छात्र सन्था तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबसु और गरेश्वर आंचलिक एबसु और महरीपारा आंचलिक एबसु और सुक्लेश्वरपां आंचलिक एबसुर सहयोगत जेहेतु आमी बड'लेण्ड इउनिभार्सिटीत जी बिखिंगति হৈ আছে लाइस्राम लाडु सिंह তেখেতক এজন দায়ী তেখেতক সিএম ভিজিলেন্স টিম আৰু এন্টি কারাপশন টিমে অলৰেডি এৰেষ্ট কৰিছিলে তেখেতে এতিয়া আমি শুনিবলৈ পাইছোঁ কি জানিছোঁ যে তেখেতে বেলত আছে আৰু তেখেতে বেলত আৰু অলৰেডি দায়ী তেওঁক এতিয়ালৈকে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত এজন ভাইচ চেঞ্চেলৰ হিচাপে কাম কৰি আছে তো আমি এইটো বিচৰা নাই যে এজন দায়ী ভাইচ চেঞ্চেলৰে কেনেকৈ ইউনিভাৰ্চিটিত ভাইচ চেঞ্চেলৰ হৈ থাকিব পাৰে তো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি তামুলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট এবছু এইটোৱে বিচাৰিছোঁ যে অতি শীঘ্ৰে লাইস্ৰাম লাডু সিঙক বৰখাস্ত কৰিব লাগে আৰু ইয়াৰ ঠাইত নতুন এজন ভাইচ চেঞ্চেলৰ বহাব লাগে আৰু যাহাতে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি বিটিআৰত এখন মাত্ৰ ইউনিভাৰ্চিটি আৰু এই ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত বহুত কলেজ যেহেতু আছে সেই কলেজবোৰক আমি দেখিবলৈ পাইছোঁ ভাল সময়ত ৰিজাল্ট নিদিয়ে তাৰ চিলেবাছ কাৰিকুলাম ভাল নহয় যেহেতু আৰু ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত যিমানখিনি আণ্ডাৰ গ্ৰেজুৱেট কৰ্চেছ আছে সেইবিলাকৰ কিতাপ এতিয়ালৈকে নাপায় চ' সেই প্ৰব্লেমবিলাক আমি দেখিবলৈ পাই আহিছোঁ আৰু সেইবিলাক বহুত ষ্টুডেণ্টৰে প্ৰব্লেম হৈছে আৰু যাৰ ফলত বহুত ষ্টুডেণ্টৰে ৰিজাল্ট বেয়া হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আমি তাকে কামনা কৰিছোঁ যে গভৰ্ণৰ অফ আছাম আৰু মহামহিম গভৰ্ণৰ অফ আছাম আৰু চিফ মিনিষ্টাৰ অফ আছামক এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আৰু গভৰ্ণমেণ্ট অফ বিটিআৰক এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যাহাতে যিখিনি আমাৰ আণ্ডাৰ গ্ৰেজুৱেট ষ্টুডেণ্ট বা ইউনিভাৰ্চিটিত পঢ়া যিখিনি আমাৰ ছাত্ৰী আছে তেখেতসকলৰ কাৰণে ভাল চিলেবাছ আৰু ভাল কিতাপবিলাক ওলাই দি কিনে ভাল ৰিজাল্ট কৰাত যাহাতে সহায় কৰে তাকে আমি কামনা কৰিছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে লাইস্ৰাম লাডু সিঙক বৰখাস্ত কৰে আৰু ইয়াৰ ঠাইত নতুন ভাইচ চেঞ্চেলৰ আনি দিয়ে যেন এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ ধন্যবাদ যেহেতু আমি লাষ্ট এইটো 6 ছেমিষ্টাৰৰ ৰিজাল্ট বেলেগ ইউনিভাৰ্চিটিবিলাকত অলৰেডি এডমিশ্যন হৈ গৈছে কিন্তু বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত যিখিনি আণ্ডাৰ গ্ৰেজুৱেট কোৰ্চ 6 ছেমিষ্টাৰ পাছ হৈছিল তেখেতসকলৰ ৰিজাল্ট যিহেতু পিছত ওলাইছে আমি ভাবোঁ যাহাতে সেই বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত যিখিনি ষ্টুডেণ্টে 6 ছেমিষ্টাৰ অলপ পিছত হ'লেও পাছ কৰিছে তেওঁলোকক যাহাতে বেলেগ ইউনিভাৰ্চিটিয়ে যিহেতু এডমিশ্যন টাইমত চান্স দিয়ে এইটোৱে আমি কামনা কৰিছোঁ